खुलुमबाय फिन नोंथांमोनखौ बरायबाय आंनि इउट्युब चेनेल बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ चेनेलाव आं दा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों दीपर बिलनि माखासे नुथायखौ आं दा नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन। कामाख्या स्टेशनाव ट्रेन गाखोनानै दा थांगासिनो दङ नि बङाइगावसिम। बे लामाजों बे ट्रेनाव गोबां खेब आं गाखोबाबो नाथाय नोंथांमोननो बेबायदि नुथायखौ नोंथांमोना लाबोआखैमोन बेबायदि भिडिअखौ। नाथाय दिनै नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दीपर बिलनि नुथायखौ नोंथाङा नायदो बेसे समायना। दा आगस्ट दानाव बेबायदि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिलनि साखाथिजोंनो बिलनि सेरजोंनो नोंथांमोना रेल साइटिंखौ खारनाय नुनो मोनगोन। कामाख्यानिफ्राय आजरा थांनाय लामायाव बेबायदि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। कामाख्या स्टेशननिफ्राय आजरा थांनायनि बेखिनियावनो दङ दीपर बिला। गुवाहाटीनि सोनाब खोलायाव दङ दीपर बिल आरो दीपर बिलनि नुथाया बेबायदि। नोंथांमोना नायलांदो माबायदि। आरो नोंथांमोना एयारपर्टआव फैयोब्लाबो गुवाहाटीयाव थानाय बरझार एयारपर्टआव फैयोब्लाबो नोंथांमोना दीपर बिलखौ नुनो मोनगोन। दीपर बिला गुवार जायगाखौ आवग्रिना लादों। नायदो नोंथांमोना ना सारग्राफ्रा माबायदि ना सारदों बा ना सारदों। बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन आगस्ट दानाव बेबायदि नुथायखौ नायलांदो। रेल साइटिं सेर माबायदि समायना नुनो मोनदों दीपर बिलखौ, जेराव गुबुन गुबुन ओनसोलनि हादोरनि दाउफोराबो फैनानै बेहाय जायगा लाफैयो, जायखौ जों दावबायारि दाउ होननानै बुङो। आरो जोंनि जायगानि दाउफ्राबो बेहाय थायो। लोगोसे नोंथांमोना बे लामाजों सम मैदेर बारस'नायबो रादाब मोननो हागौ, मानोना बेहाय 11 करिडर दंखायो। नायलांदो नोंथांमोना दीपर बिलनि नुथायखौ, जोबोर समायना।